दिनै मागो दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान। दिनैनि सानखौ गोथार बाथौ सान आरो सोरखारजों बाथौ सान फोसावजानाय गनायथि मोननाय सान हिसाबै सिबियारिफोरा रंजादों आरो लोगोसे आरज गाबदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जराफुख्रि बियाब बाथौ गौथुमाबो साननैनि फारिलाइ लानानै दिनै नैथि बाथौ साननि बोसोरारि जथुमाखौ खुंफुंदों। गोबां गामि ओनसोलनि सुबुंफोरा गोथार बाथौ सानाव आरज गाबनाय आरो बोर बिनायखौ नुनो मोन्दों। बियाबनि दैदेनगिरिया गोथार बाथौ सानखौ लोब्बा लानानै मा फोरमायदों फै जों खोनासंनानै लानि। खुलुमहरबाय। बर' हारिया जारिमिन मोनदांस' हायै समनिफ्रायनो जों बाथौ धोरोमखौ सिबिबाय थायोमोन। नाथाय जोंहा जेबो रिटेन महराव जेबो गैयामोन। जों गासिबो खुगाल'सोमोन। बेबायदि खुगाजोंनो जों दिनै बाथौ धोरोमखौ बे अबस्थायाव लाना फैनायनि उनाव जोङो इसोरनि नेरसोन महरै मोननाय बिबारजों जों सोलिनो हाबाय। बै आगोलनि बुस्थुखौ गारनानै दा गारना फैनाय जोंनि गोरों गोराफोरा मेलेमजिबिफ्रा सानखांबाय गुबुन गुबुन धोरोमावबो जुदि बन्द सानफोर मोनबाय बायोबा जों बाथौ जानानै मोनसे धोरोम गिदिर जानानै जों मानो बन्द सानखौ लानो हायाखै? जोंहा माबा मोनसे बैखिष्ट दङ नामा? बेखौ सानखांदों। जिहेथु जोंहा मोनबा फोरबो दङ। मोनबा फोरबो एसामिसफ्रा दा आसामाव बे बन्द थाखायो, खिन्थु बर'नाव थिग गैया। दा बेखौनो एकदम एक्सट्रा मोनसे हुकिया भाबै माबाफोर मोनगोन नामा? दा बेनि बुस्थुखौ सानखांनानै बे मागो दाननि नैथि मंगलबारखौ बिथांमोना एसे बेनि जिथु गुमुरथि बेसे गुमुरथिखौ बिथांमोना सिं बुथुमनानै बेनो जोंनि थाखाय मोनसे मोनबा फोरबोनि अनगायै मोनसे सान हिसाबै जोङो सरकारनि खाथियाव बिथांमोना आर'ज गाबदोंमोन। बेबायदि आर'ज गाबनाय उनावहा 97आवहा जों बेबायदि आफाद खुंनो सुबिदा मोनबाय। 97निफ्राय सावराय फैनानै BTC गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्ट जों ज' सावरायनायनि गेजेरावहा जों मा मोनखो 97आवहा जों रेस्ट्रिक्टेड हलिडे मोनसे जों मोननो हादोंमोन। नाथाय बेयावबो जोंनि बर' लिडारफ्रा जों बर' हारिया गोजोनाखैमोन। थेवबो आरो नाजाबोबाय। नाजानाय उनाव फैयै 2016 सनाव 2016 इयारावहा 18 डिसेम्बर खालि जों फुल प्लेजेड स्टेट हलिडे होननानै जों सरकारनिफ्राय गनायथि मोनबाय। आरो बेनिखायनो जों दिनैसिम बे दिनखौ जोङो गोथार सान होननानै फालिबाय थादों। बेनि गुमुरथि दङ। बे गुमुरथिखौ जों बेबायदियाव बारा बुंनो हानाय नङा। इसोरा जाबाय जों नुवाथारि। इसोरखौ रावबो नुनो मोना। आरो इसोरा बहुद गोहोगोरा मानसि सुबुं हमना ला, जों सुबुं होननानै बुंनोसै। दा बे इसोरा बे गोहोगोरा सुबुंखौ जुदि जों अनसायनो गोनां जायोबा निस्सय जों माबा मोनसे रावजों गाबज्रिनो गोनां जाना फैयो। बेनो जाबाय आर'ज। दा बे आर'जनि गेजेरजों जों थाङोब्ला जों इसोरखौ मोनगोन होननानै बे बर' हारिया फोथायो। बेखायनो जों जराफुख्रि बियाब बाथौ आफादा दिनैनि बे गोथार बाथौ साननि गेजेरजों बेयाव आर'ज लादों। जोंहा उदालगुरि जिल्ला बाथौ धोरोमारि आफादा बा गौथुमा फैबाय थानाय जानुवारि दाननि 29निफ्राय हमना ला 29निफ्राय 31सिम जोंहा उदालगुरि मनपुराव जाना फैगोन। दा बेवहा जों धोरोमारि हिसाबै आं गौथुमनिफ्राय जों बयखौबो खावलायो बे जोंनिनो आंगो असे धोरोमखौ जों फेहेरनो गोनां जायोब्ला, फोसाबनो गोनां जायोबा, फोसावनो गोनां जायोब्ला जों बयनिबो सहजुग नांगोन। दा बे सहजुग लानो थाखाय जों बयखौबो खावलायो जे बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनांगौ, जाहाथे जोंनि साननायफ्रा जाफुङो।